coba coleka, coba coleka, ei coba kotor colenai, alag rajo tahiye, alag rajo tahiye, yang terti perlan tahiye, yang terti perlan tahiye, dua gralong lep, dua gralong lep, pramata long lep, yang terti perlan roya yang coba kotor coleka, ei coba kotor colenai, di pramata long lep, di double long lep, di long lep, di ayah long lep, alag rajo tahiye, yang terti perlan tahiye, yang terti perlan roya yang coba kotor coleka, ei coba kotor colenai, lep, pramata long lep, wagra ayuk lok thơ, pramata ayuk lok thơ, siam sab ayuk lok thơ, siam sa long lep, siam sa long lep, wagra long lep, di double long lep, alag rajo tahiye, alag rajo tahiye, yang terti perlan tahiye, wagra ke, di pramata ke, di double ke. जों फुं सयतानि सिगांनो जोंनि जत' वारियार्सफ्राव अ जागायाव फायसक फायजाक उदयपुर दैकिलानि लामा दैबो गोबां जागायाव सारा त्रिपुरायाव चलै दंमानिहाय जोंनि रावबोहायनो फुंनि सिमि चलेजाक दिनैनो अ जोंनि बन जों साक्सेस खायनायनि बागै जत' वारियार्सफ्राव साकथारजाक जोंनि लिडार्सफ्राव फायसक फायजाक बरम गोनां ज्योति जमातिया दैबो ब्लक कमिटिनि जत' लिडार्सफ्राव सक फायजाक वारियार्सफ्राव सक फायजाक जोंनि नाहर मुं अमनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड जोंनि बबाग्रा जे सामानि दिनैनो अ साल' फुं सयतानि सिमि साराय सयता जरा कायसोनो खरां नखरनाय बंखा ग्रेटार त्रिपुरालेण्ड जतनो साइमानो जे 75 बছर रङै जोंनि त्रिपुरासाराव जे डिप्राइभ खाय दंजाकमानि सोक्लोक जागै दंमानि मा थाइनो माया खायरै दंजाकमानि दिनै जों जतनो खरां बाक्सा याप्रि बाक्सा खा बाक्सा खलायै दिनैनो अ सालसा जराव जों जत फुनुंनाय हिरेडि इंलाइजाक जोंनि अ किला आमसायो किला बागमा आमसायो जत त्रिपुरासाराव दिनै 100% सापर्ट खायनायनि बागै तियार ओंजाक तरक तरक दैबो फाय दङो सक फायनाय इंगे अमनो जोंनि खरां सगलांथों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि थानिगो स्टेट गभर्नमेन्टनि थानिगो जोंनि ताबक मासे मानुया ओङै दंमानि माया ओङै दंमानि लामा हामिया ओङै दंमानि स्कुलनि बेबस्था हाया ओङै दंमानि साखामनि बेबस्था हाया ओं दंमानि र ओ कगनो जों दिल्लीआव पोसग्रनानि बागैनो दिनैनो अ बबाग्रा बाय त्रिपुरा मथाबाय साख्लायजाक बननो जों साक्सेस खायनायनि बागै याप्रि सेलायजाक सर टेके संमु तामनि बागै एडिसि आमसाय बिसिनि स्ट्राइक खायना नांखा के अल त्रिपुरा ताम बेलायखे हामबाय पाब्लिकनि गोबां माने कुइसन दङ जे तानि त्रिपुरा मथाराव एडिसिअ सिमि बन खलाय होनै जों जतनो साइमानो जोंनि बबाग्रा बारबारनो साखा जों कुनो कम्युनेल भायलेन्स थांनायनि बागैया कारण जोंनि खरांनोसि त्रिपुरासानि खरांनोसि बैनो खोनारनाय बैनो डिस्टार्ब खायनायनि बागै बैनो अधिकारनो सैनायनि बागैया जों जोंनि अधिकार मानानि बागैसि हानि बागै जों साइमानो एडिसि आमसायनो कारै जुदि जेनेरेल आमसायोबो बन दाखौ खाहेंगे उदयपुर हाय अमरपुर हाय आगरतला हाय बिशालगढ़ हाय जागाव जोंनि त्रिपुरासाराव थाङै जुदि बन मानिया दुगान खलदि होनै हंखा हेंखे कम्युनेल भायलेन्स फायनाय हानि बाङै जोंनि बबाग्रा बारबारनो सावो जों अ रायजोआव कम्युनेल भायलेन्स नाया जों कुनो कम्युनिटिनि खिलाफबो जों दिनैनो मुभमेन्ट खाया जोंनि अधिकार मानानि बागैसि जोंनि खरां खोनारनानि बागैसि हानि बाङै जों जोंनि एडिसि आमसाय उदयपुर आगरतलानि लामा गोचारो जों रोड ब्लकेज खायजाक अमरपुर उदयपुर जों रोड ब्लकेज खायजाक अमा हायखेनो हाथाय कतरो खायजाक मंगिया कामिओ खायजाक दिनै एसके पाराओ खायजाक दिनै चुराइबारिओ खायजाक बेबागनो एडिसि आमसायो हंखे जों खायो इंगे बैजतनो जे एडिसि आमसाय बन माने सारा त्रिपुराओ एफेक्ट खालायनाय तामखे जों सहर आमसायो थाङै आरो जागायाव दुकानपाट खलदि अफिस खलदि होनै जों हंखांखे जोंनि कम्युनेल भायलेन्स फायनि सम्भावना दङ बिसेसके जे जों जोंनि एगेन्स्ट साम खायनाय र बरक जोंनो डिस्टार्ब खायनाय जे खफानो त्रिपुरा मथाबाय वालायरवै वानजै त्रिपुरासा अमहाय खायनायनि बागै साकथारनाय हानि बाङै जों नायो अ जागा
जों भायोलेन्स नायानि बागैनो एडिसि आमसाइ सिमि होनै साव saat ini jam movement cinti persat tong kusung lukorok je tir lai mane khonti sale mane ok thai rok bor jaga soi nai obviously Delhi tei central government ni thani sognai central government जों सौरनानि बागैनो चिनि बुबाग्रा बारबानो दिल्लीआव थाङै मालायो कक सालायो चिनि खरांनो आगे हिंके जों नेतारनि खोक दै सिमि खोनावो फेबा तिनिनि ओ सालसानि बननि सिमि जों जतनो ति प्रासारक थानसा खलायो खरां बाक्सा खलायो खाइमेनि न ताबक दिल्लीआव आम जनता 13 लाख ति प्रासानि खरांनो तिनि दिल्ली खोनासिनाय तै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट खोनासिनाय आ खोनारवानि बागैनो जों तिनि अमहायखे मा खालायो omo bo thai